बोरै जानांगौ जाखो दे आंथ' अनेकबार फैबाय नोंसोर गप्पे हरफिनबाय थादों आं हले मिथिया आंनो दैखौ दिनै रांखौ नांथारगोन आं बुंबायना आं दिनै रावखौ हरनो हाया होननानै आरोना आंनि दखानाव गांसे गैयाब्ला बे खामानिखौ नागारनानै मोजां बेराफारसे नोंनि ब्लेकि जोमफोरखौ आं फाननोनो हायाखै बेफोरबायदियाव बोरै रां मोनगोन बुंनो थाङोब्ला आथिखालाव आखाइ जानाय जोमफोरखौ सोर साबेसे गानबावगोन मा बुंदों आदै औ नंगौ दानि जुगाव आखाइजों दानाय जि जोमफोरखौ बाहायनाया जोबोद खमसै आरो बेफोरबायदिखौ नोंसोर बायदि गिदिर गिदिर दखानदारफोरा खालामदों नंगौ नाथाय गलादारफोराबोथ' थांना थानांबायना जोंहाबोथ' उदै दं उदै दं होननानै जों गावनि हारिनि दानाय लुनाय जि जोमफोरखौ बावलांगोन नामा जों निखावरि मानसि रां खामायनो थाखाय जोंहा जेबो सरसा गैया आदै जिखिनि आं नोंनो जि होफैयो आंनो बे रांखौथ' दिनै नांखाथारगोन आरो नों हरा होनबालाय बोरै जानो दे नोंनि ब्रेन्डफोराव गासिबो दंजोबो रावबो बायाखै माबोरै राव मोनो आङो बेनिखायनो जोङो फारा कुमारिसो लानानै एक्सुवेलि जासिलाबायनानै जोङो नोंसोर बायदिया बेफोरबायदि सोरखौ मोनखौ बायहानि ड्रेसफोरखौ दख'नाफोरखौ लाबोनानै मुलाम्फाखौल' खालामफैनो रोंगौ जेनेबा गोबां मानसिफ्रा बायनो हाबाय दे गेदेरफ्रा गोनांफ्रा नाथाय बै गैयैफ्रा बोरै जानानै बायगोन ड्रेसफोरखौ आं दिनैनिफ्राय आंनि दानाय लुनाय जि जोमफोरखौ नोंनि दखानाव होफैला आङो बुजिया बे आखायाबो जाबाय आफा आरो जुदि फानथाराबा दा फानगोन Bukan, susah. Aku nanti